खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, एमएलए लरेन्स इस्लारिया क'क्राझार जिल्लानि जाहारबारि पिएचडिसिनि सिङाव थानाय थाइसौगुरि, बड'पुर, जयनगर आरो सल'हाट गामियाव गिबि खेबनि थाखाय मोब्लिब सिबिथायखौ बेखेवनानै होदों। मोब्लिब सिबिथायखौ बेखेवनो हानायनि थाखाय बिथाङा गोजोननाय मोन्दों होनना फोरमायो। लोगोसे बिथाङा बुङो, बै ओनसोलनि गोबाव समनि मोब्लिबनि जेंनाया बोस्रांजाबाय। मिजिंथिदों रायजो राजाया मुलाम्फा जागोन होननानै। सराइदेउ जिल्ला एबसुनि साननैनि हाबाफारिजों बेंनाबारि तिय'कहाबिनि बर' फोथाराव खुंनाय रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। हाबाफारि बायदि फुंनि गोथार आर'जखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो सराइदेउ जिल्ला एबसुनि आफादगिरि पाप्पु बसुमतारिया आरो मुंख्लं खाम्फायाव बिबारखौ बावजेनो शिबसागर जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि रन्जन बसुमतारिया। गेवलां मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुर्शिद दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि माहारिबाद सानस्रिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै सराइदेउ, शिबसागर आरो डिब्रुगड़ जिल्लानि बर'फोरखौ गेबेङै बर' राव रायज्लायफिननो हानाय बायदियै बर' रावनि सायाव आबुं गियान थानाय फोरोंगिरि थिसननो थाखाय एबसुनिफ्राय रोंगौथि गोनां बिजाथि नागिरगासिनो होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा एबसुनि जोनोमनि गुदि थांखि बायदि बुहुमनि खना खनला रायजो जानाय बर'फोरखौ गासैबो बिथिङावनो रोखोमसे खालामनो थाखाय एबसुआ हर सान खामानि मावगासिनो दङ होननानै बुंथियो। जयति प्रसाद आगरवालानि थैनाय सान एबा शिल्पी दिवस सानाव सोरखारा सा 50 महरगिरिफोरनो शिल्पी पेन्सन होदों। मैया मुंदांखा खन्थाइगिरि, थुनलाइ आरो मेथाइनि बिथिङाव मैखोमै बिहोमा जगायबोनाय जयति प्रसाद आगरवालानि रुंसारि सान एबा शिल्पी दिवस। शिल्पी दिवस सानजों लोब्बा लाखिनानै हादोरसा सोरखारनि हारिमु बिफाननिफ्राय सा 50 महरगिरिफोरनो शिल्पी पेन्सन होनायजों लोगोसे क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरनि थागिबि आलेरन सावथुनाव फाव खालामनाय मुंदांखा टेकेन'जित बसुमतारी जालाखौनो शिल्पी पेन्सन होबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जिउ गोनां स' खन्थाइ बिजाबनि थाखाय भारत सोरखारनि साहित्य एकाडेमिया फोसावनाय 2020 मायथाइनि लाइमोन लिरगिरि बान्था मोननो हानाय मुर्शि गौतम दैमारिखौ राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मैया नखरावनो थांनानै बरायदों। लोगोसे मिजिंथिदों बिथां गौतम दैमारिनि गोब्राब नाजानायजों देरहासारनाया बर' माहारिनि लाइमोनफोरनि गेजेराव अराय थुलुंगा जानानै थागोनखौ। इउनाइटेड आरब एमिरेट्सआव उदखारनि हामला। समबारखालि हौथि उदखारि हानजाया इउनाइटेड आरब एमिरेट्सनि राजधानी आबु धाबि खाथिनि बिरग्रा दिङा गाथोन खाथियाव ड्रनजों गाग्लोबो। बे गाग्लोबनाय जाथायाव सा 3 सुबुं थैदों, सा 6 जखम जादों। थैनायफोरनि गेजेराव सानैया भारतनि आरो गुबुन सासेया पाकिस्ताननि होनना मिथिनो मोन्दों। म्यानमाराव थाबोना दाखालिसो एनएलएफबिआ लायनाय एक्स एनडिएफबि केडार एलसनआ खारदों आरो ड्राग्स जायो होनना एनडिएफबि-एसनि माखासे लिडारफोरा बुंनाय बाथ्राखौ नंखाय होनना एलसन बसुमतारीनि बिफाया बुंदों। एलसनखौ म्यानमारनिफ्राय लाबोफिननायनि थाखाय एनएलएफबि दैदेनगिरि आरो देरहासार इस्लारनो साबायखर होदों एलसननि बिफा निपुन बसुमतारीया। एमएलए सुबुं थान्दैनि फनखौ सोरखारि साख्रि आवलाया रेकर्डिं खालामनाया खान्थि बेरेखा। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। मख'जाथावदि साननैसो सिगाङाव बिहुपुरियानि एमएलए अमिय कुमार भुयानि फन कलखौ सानै पुलिस मावख'गिरिया रेकर्डिं खालामनानै खौरांगिरिफोरनो होदोंमोन। बेखौ लाना गिबि मन्थ्रिया बाथ्रा बुंदों। 21 जानुवारिनिफ्राय 23 जानुवारिसिम उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव आसाम नाङैनो खुंगा 17थि सिनियर आर्चारि चेम्पियनशिप बादायलायनाय खुंनो साखा-फारा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लागोन आरटिआइ मावफारि गौथुमा। दुलाराय आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन बिथांखिफोरनि सायाव जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लानो आवगायबोदों दुलाराय आसाम आरटिआइ मावफारि गौथुमा। क'क्राझाराव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि दुलाराय आसामनि गं 5 जिल्लानि आरटिआइ आफादनि सा 50 सोद्रोमाफोरा खौसेयै जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लागोन होनना थिरांथा लायो होनना रोखा बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।